सब फाइल खाइजानाय कारण बो जेहेतु अब आं सामानि को गया ब्रड डे लाइट बाइक नि बसकांगो बसराक जे स्राय स्राय बसावो बॉयलर तो खुक्ति खुंनाय इट मीन्स बिन दागि मुंमन तिनि महयंगो हाइसे अमते कोनो माने सन्देहन खाइजानाय रे कोनो को गया हाइसे बिनि दागि मुंबाय नंगो बनो दागि खाइरवो बनो रांरुइ खाइरवो बनो सुवाग माइखामचारुइ रांरुइ खाइरि तनो हाइसे बाबा रे नों मंत्री 5 बছर नों तामो खाइया पाब्लिक जतिस सिउ हाथाय कतर न कत स्नामका निनि कृष्णपुर न कत स्नामका निनि रेमबसर न कत स्नामका जोंहाबो साइमानो सियांगिया साइमानो आबन बायनो वाइसे एसेम्बली जेफोर को काफुरु सुदिराय बर्मन ऑनरेबल एमएलए बाय सिंगापुर मीडिया ने बस कांगो फाइ काबि फनगो निना काबमा बाय न खरसामान बखाव ठिक सांगिया हाइसे आबन बाय बस कांगो काहामनो जवाब रनाय 28 ता मानन हे जे इमां नुगै तंमानि बाहायजे नंलानि सोंसिया हाइसे बस कांगनि एडिसि इलेक्शन नरक रांनि दंकि फुनुमान हाइसे नरक रांनि दंकि पुलिसनि दंकि फुनुमान नों तो साइ तंगो हमारा पास मोदी जी है हमारा पास चीफ मिनिस्टर है हमारा पास भगवान और महाराजा है अब वो सुमुसावा से हमारा पास महाराज है भगवान है तिपरासा है आप लोगों के पास जो है हम लोग कोई परवाह नहीं आप लोग जो करना है करिए लेकिन आने वाला दिनों में हम लोग भी रेडी है चुनाव में कौन हारेगा कौन जीतेगा क्योंकि हम भी थोड़ा देखना चाहते हैं आ देखिए जरा इसमें कितना है दम ऐसे 100% बरम गनां मंत्री एमन के ताबु रां होनिया कोटि कोटि इनकाम सोर्स खाइ तंगो कोटि कोटि यासी मारै रांचंनि या स्टेम तोत्रावो कटर रांचंनि माला आबो बरन रां बाय फाइबा ताम तंग बिनि इनकाम सोर्स हाँ ताम तंग बिनि आगी छोटा मोटा कॉन्ट्रैक्टर खाइबो ताम खाइबो तिप्रामथानि बिसिम गोबां लीडर्स बहाय बिनि उनक्लोग खापुरनाय तंफानो आम हाय लीडर सोंरुतुगै दं हायसे जों आमानो सों यागगलाक रांनो जे हामगनाय आबो नों दफानो फालमानि खलायो हायसे एन बस कांगो गोबां मा बीजेपी नि बसाव तिप्रामथानि एमएलए थायनानै बसिदासि सियांसामिया बस कांगो टीटीएडीसी चंबरिन से सिकां बीजेपी नि गोबां मा एमडीसी तिप्रामथाव जुगदानानो बागै रेडी तंगै दङ हायसे आबो नरक जरान बिसिं सायमानाय बयनि खुगा सिदासि सिया कारण बरंखा अब बीजेपी पार्टी व चिकन सा हाचिंसा कलसा हाइचुन दामकरी लीडर रक जेरा अ देयर फुड लीडर सॉन्ग एक्स एमपी देयर फुड सॉन्ग बर कोनो दाम करे अ जारा जारा मिस्टर टीएसयू सॉन्ग बर कोनो दाम करे बरंखा बेकेरें सानाय दल मिया बिकाज आफुर जे सावो बेकेरें बुकुर खुगै रुनाय आ बाहान साबसा आ बर सिउ आबो बर उ मगमान हायगो नमानि बंनि बर का बाहान आ बर बुकुर खुगै तिप्रासने बुकुर खुगै बर बाहान मासारो बंनि बर का लास्ट बेकेरें सानाय र बर का बेकेरें सानाय से बर नेटांगो गोबां मा मिस्टर टीएसयू सॉन्ग बर न कुनर करे र हानो गला गला सिमी बर नि सामुं का कायसन हायसे इंग्लिश को कहे तंगो बार्किंग डॉग्स नेवर बाइट्स आबो आजुन आमुनर बुझि दे जतन फुंकाहाम दैलाम सुगो आनि चैनल बे कुरुमि तंनाय रंग इनके वाइटीएफ बदल रिएक्ट खाइका जे मंत्री सर विकास नि जे बकक सामानि तक बुकुर खुक तुइ छि खुक ना हिनि सामान्नो वाइटीएफ बदल लो खरम थिसका खानाय नेगनाय हामबाय।